tabok open khani nai observer sir use country Tipra block president ini banano ini starting tha ang jotona request painai ini पहिला हामबाय चिनी और फाइ मानजाकनाय जत चिनी लिडार रकनो एवं जों दिनै आसा खालायो जतबो जों पाल खालायै जों बाइक रेलिनो सक्सेस खालायनाय एवं अब उद्योग लाखा चिनी YTF TWF चिनी पार्टी निङै एवं चिनी लगे फाइसक पाइजा अ जलाइबारिनि ऑब्जर्वर बिनि बिसिंतै जों जतनि बिसिंतैनो दिनै अ बाइक रेली खालायजाकनाय एवं आसा खालायो अ बाइक रेली जों जतबो डिसिप्लिन नि माध्यमे जों खालायलायनाय जत यूथ एवं जत जरा तंनाय और बाइक रेली पार्टिसिपेट खालायनाय बरक जत बुबाग्रानो हामजागै तिनि ग्रेटर टिप्रालेनि फान फुनुंनानि बागै तिनि अ बाइक रेली जों खालायजागो एवं नरक नुगै मानखाना और प्राय 700 हाय चिनि बाइक दंगो चिनि बाइक जरा फाइनाय ब्रगनो जों लामसगो एवं बुबाग्रानि उङै ब्रगनो जों चबानि चिबाया फारो जाते अ ग्रेटर टिप्रालेन न जों जे फान फुनुंमानि अ फान सारा त्रिपुरा राज्यनि बरक नुंनाय एवं जलाइबारि एसेम्बली ताबो गोबांमा बरक सावो जे चिनि त्रिपुरा मथानि फान बुसोखिनि जों फुनुबै रोनाय चिनि त्रिपुरा मथानि फान बुसोक एवं सारा त्रिपुरा राज्यनि बरक नुंनाय जे चिनि अ ग्रेटर टिप्रालेनि फान एवं 38 जलाइबारि एसेम्बलीआवबो जों केबनि तलाया जों कमया जोंबो अ एसेम्बली न जों जेख्लायफोरबो जों जितिरै फुनुंनाय एवं अ बाइक रेलीबो जों सक्सेस खालाय फुनुंनाय हिनि जों दिनै आरो फाइलायजां जतन हामबाय दै खाका हामयाफोर